Galani bisa kalah. दा जाहोनायफोराबोथ' बिसोरनि सायावनो निर्भर जाहैबाय बेयो जोबोर गोनांथि नोंनि थाखाय आब'नि थाखाय दिनै लामा दथायाव पुरा माने इउनिफर्म बायदि आरोना गुड इभिनिं रायजो राजा नोंथांमोनखौ बयखौबो जोंहा हस्टेलनि आबैमोनजों जों ज' बरायबाय आरोना दायो जोङो थांमोनाबो बिशालाव मा बायनो दोङो मिथिला लिंगासिनो माब्लाबानिफ्रायनो थ' जोङो मोनफ्रोमबो बेट्सखौनो बेरायनो लाना फैनाय जायो सोरबा गोसो गोनांफोरखौ बा गोसो गैयैफ्राथ' थाङालै होननानैफ्रा थासिगोन आरोना दायो आगैमोनासो मिथिगौ मा बायगोन जोंहाथ' बायनो गोनां गैया जेबो दा जाहोनायफोराबोथ' बिसोरनि सायावनो निर्भर जाहैबाय मा माइदां iya mama pas startingनिफ्रायनो खर' खोलिबायसो आरो बेसारा गारि गाखोनो हाया खोमा हामारालाय आंखौ मेडिकेलाव दोनना आरो आंखौ गेजेराव सोंहरो मामि हेलन मामि थांबाय थानोसै लोगोफोर मोनोबा जा हायो बेखौनो शेयार खालामसिगोन थालानि फिसा गाला थ' लोगोफोर गोसो होनानैल' नायलांदो जाय बिथांमोना नायनो गोसोबा नायदो नायनो गोसो गैयाबा दा नायसै गालानि फिसा थाला लागावबाय जा फादार नामा गामियाव गाला आरोना दे थांबाय थानि लोगोफोर गारि सालायबाय थानो एसे गालानि फिसालानि सिगाङावनो नों गाला होनबाय बिदिबा बोरै जानांगौ बाथ्राया ओमफ्राय आरो बिहरनि नामाबो गाला आल्ट्रासो जाबाय होमबा आइ थरलास' दायो गणेश मन्दिर मोनबाय लोगोफोर ओमफ्राय दिनै लामा दथायाव पुरा माने इउनिफर्म बायदि आरोना खोथाया जाहैबाय मामाया मोनफ्रोमबो गथनो सासेयाव बिफां गायनायनि ना मानायनि 10,000 रानना होदो आरोना थ' बेनिनो गोबां नुयो आरो लामा दथा सेग्रा होनदो दा दिनै लोगोफोर नैबे जोंनि नैबेहाय जाय आगैमोना आंनियाव क्लास लानो फैगोन होनदो आरोना नैबे गेटखौ नुबानो सिनायगोन आगैमोना नायना लाबानो जाबाय नैबे गेट नुनाय लोगो लोगो बेहाय बास ओंखारफैनांगौ आरोना जाहाथे जों बायदि आन्दाया जाहाथे बिथांमोन बायदि आन्दायानो माने बिसोरो जाहैबाय बे गेटखौ नुदोनो आरोना अब्लाबो माने थाल खालामासै ओमफ्रायो गारिनि मानसिफोराबो माने गणेश मन्दिर होननायखौ खोनायासै दां ओमफ्रायो माने आन्दायनाय माने बिदि आन्दायाखै आरो एसे आवगायाव बेहाय लाखिनांगौमोन बा एसे आवगायाव लाखिहैबाय आरो बिथांमोनखौ ओमफ्रायो बिगुमाया नायगिरनानै लायबाय जेबो गिनांगौ गैया एसेल'सो ना सासेया ट्रेनाव टिकेट जाबोबाय ओमफ्राय सानैया गारि आन्दायफैबाय जायगा आन्दायबाय अब्लाबो जेंना जेंसिनि गेजेरजों नुफैबायना थांनो सम जालायबाय ओमफ्राय लोगोफोर नोंसोर आगैमोनखौ माने बिदिनो 20 days जाब्लाबो माने मा होनो मैयासो फैदोंमोन दिनैसो फैदोंमोन बिदि नाङो माने असिनाखि मानसिबाबो ना जेब्ला गोसोजों गोसो मिलायलायो फ्रिलि थायो बिसोरजों माने जेबो बर जाया आरोना बिसोरबो माने न' बायदियानो मोनदों ओमफ्राय जोंबोथ' जेब्लायबो जायफोर आगैमोन फैदो गासैखौबो बिदि बिनानाव बायदि न' असेनि बायदि बिदि जोङो फ्रि खालामना लायो बेनिखायनो माने खोमायाव मानो ओमफ्राय आगैमोनासो जोंना थानानै बोरै मोनदों बेखौथ' आङो मिथिला मोजां जानो न' बायदि मोनदोंना आरो बेरायनोबो मोनबाय थादों
bustu थांफानो मोनदों आरो बुरैजोंबो थांनो मोनदों बेहाय माने खायफाफोरा गिहरोना न'नि मानसिफोरा माने जेरावबो ओंखारलांनाङा मानाङा बिदि बुङो ओमफ्राय जोंनाव फैबाथाय बिदि ओंखारलांनाय माने जाखाया लोगोफोर ओमफ्राय जायफोर आगैमोना बेलासियावबो एसे बेरायनो थाङोबालाय जों आइयानो लांखायो आरोना जेबो गिनांगौ गैया आरो जोंबो नै दा जेरै ओंखारबोदों बिदिनो जमा जमा ओंखारबोयो आरोना गिनांगौ जेबो गैया दायो जोङो ब्रिज मोनबाय नलबारि टाउन Abiham Bisal मोनफैबाय करसे सोरनि बिथांमोना बाजार खालामदों आरोना ला नों जनो हामगोन बाय बुलायनो लानो थ' नोंनो गोनांथिथार जोंहा बेथिंगालाय मोनसे जिनिस दङ आरोना बेनो जोबोद गोनांथि थ' बेखौ देखायनि आङो नै बेयो जोबोद गोनांथि नोंनि थाखाय आब'नि थाखाय दे 5 केजि ओइ माइमिनियाव नांगोन खम मोनलायदो जारला मामि नों मा बायगोन सोनामा मा बायगोन नोङो मा लाखोआखै बेगल' लाबाय बेगल' मोननै जाबाय ओमफ्राय बेगानो मोननै बा स्ट्रबेरि गोनांलाय बा मोननै सोरनो होगोन नोंलाय ए बेनि मोनसे आरो नोंनि मोनसे मामि नोंनालाय ए माथो होदो मामिया लायो नामा केन्द्र फालांगि राखेबसो जुमब्राङा ज'नो बाजार खालामफैदों आरोना थ' गथ'फोरनि गस्ला नायगासिनो जोंना गावदाङा औ बेखौबो मोजां नांदों माथो गुफुर मानसिया एकदम फाट बेरखावजोबगोन अल्ट्रा जागोन अल्ट्रा ओइ गोलैबाय मोनसे मा होनदों इयो आं फसायदो होनदों नामा मायदा बासि दे एभेलेबल जायोब्ला एकदम माखौ लागोन जायो आरो ना माखाया बेखौनो मोजां मोनदों क्रिम कालारखौ नायलाय गुमै रेडिमेड बिजोंनो मन' जोबखागोन बेखौ लानांगौ जिया मामिखौ नाम्बार माबा थाया नाम्बार थागोन ना माथो आब'नो फैसा बेखौ समायदों ना रेडिमेडखौ लाबो खाथियाव मोनलाय नै बिबारा माबाया मा स्ट्रबेरि रेडिमेड खाथियाव लाबो नै मा माइदों जों रायजोफोर जोंहा मामिनि थाखाय नै सना रेडिमेड सना थ' दायो लोगोफोर जोङो थार्ड फ्ल'राव फैदोंमोन आरोना जोङो थांनोसै लिफ्टजों बिथांमोना गाखोफ्लांनो मोनाखैनो एसे गाखोहोलांसै आरोना थ' बिथांमोना गाखोफ्लांनो मोनाखैमोन आरोना दिनैसो जोङो ग्राउन्डआव थांगोन नालाय दरजाखौ फांबाय
haklabaय sama. gitu sase ini gitu Patang naiknya. Laki apa berdua? mami Nenek. Ini. seru Masuk bilang ya? seru kayak gimana Ya. Oh. menapa Mana kabain dong? Paten mana sih? kau dengan bil penang share nah